गोबां माने बुंसोनांगौ बिदि खोथाबो गैया। दा जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा मोनसे मा होनो एक्सन प्लान थाखायो। बे एक्सन प्लान हिसाबैनो जोङो बेबायदिनो खामानिफोरखौ मावलाङोब्ला बेबायदिनो जोङो गामियावबो हाबनो हायो, सोलोंथाइनि स्कुलफ्राव हाबनो हायो। गासै जोंनि एक्सन प्लानानो थाखायो नालाय, एक्सन प्लान बायदि मावलांबाय थाबानो जोंनि जिल्ला दखरा इउनिट गासिबो एक्टिभ जानानै थायो। एक्टिभ जाबानो मोनसे अर्गेनाइजेसना स्ट्रं जायो। दा बेबायदिनो जोङो दा अजया एसे बुंदों माने जोङो टिम वार्कखौ लांनांगोन। जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिफ्राव जोङो टिम हिसाबै बाहागो लाहैनांगोन आरो टिम हिसाबै थांनानै जोङो हाबाफारिखौ जाफुंसार होयोब्ला माने जोङो मोनसे गोख्रों मोनसे माबाखौ होनो हायो आरो मेसेजखौ। दा बेबायदिनो दहाय आफादगिरि बिथाङा बुंनाय बायदि गोदान आफादगिरिया गोदोनि समाव माने धेमाजि जिल्लाखौ बिटिआरनि बाहेरायाव मोनसे गोख्रों मोनसे जिल्ला हिसाबै नोजोर बोयोमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादावबो। दा बेखौनो जोङो फिन गोख्रों खालामफिननो थाखाय खामानि मावनांगोन। जे नैबे जोङो जि जोंनि एसे लेहेम जानानै थानाय जिल्ला एबा दखरा, दा बिथांमोनाबो गोख्रों भाबै खामानि मावनांगोन आरो जिल्लायाबो गोख्रों जानांगोन। जोंनि जिल्लानि जि गोदान बिबान मोननाय डिस्ट्रिक्ट केबिनेट आरो आनसलिक केबिनेट बयबो 2 बोसोरनि एबा 2 बोसोरनि थाखाय जों सम मोनदों, सायख'जादों थान्दै मेलनि गेजेरजों। दा बेवहाय जोङो फावसायनानै थायालासिनो जोंनि जिखिनि खामानि आरो एक्सन प्लानाव थाखानाय जि खामानि हाबाफारिफोर, बै हाबाफारिफोरखौ जोङो टाइम होनांगोन, सम होनानै मावलायबानो मोनसे जिल्ला एबा मोनसे आफादाबो गोख्रों जायो। आं दहाय बुंबाय। दा बेबायदिनो मावलाङोबा जोङो निस्सय धेमाजि जिल्लाया सिगां समफोरनि बायदि मोनसे गोख्रों मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे माबा जिल्ला आफाद हिसाबै जोङो मिथिजाफिनगोन। आंबो लुबैगोन जे धेमाजि जिल्लानिफ्राय आंबो मिरुआव बिबान लाहैनाय हिसाबै जे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय जोङो माने गाहायाव थानाङा, जों जेसे हायो जों खामानि मावनानै जों गोजौआव थानांगोन आरो जों गोख्रों जिल्ला हिसाबै जोङो जोंनि धेमाजि जिल्लाखौ जों सिनायथि होनांगोन। सोलोंथाइनि बेलायावबो धेमाजि जिल्लाया सिगांनि समफोराव जोङो मोजां रिजाल्ट मोनबोदों, खिन्थु नैबे गेजेर ससेयाव एसे जोंनि सोलोंथाइनि बेलायावबो जोङो मा होनो एसे उन जानानै दङ। दा बे हिसाबैबो जोङो बर' बिजोंनि सोलोंथाइ आरो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जि नोजोर बोनानै खामानि मावबाय थादों, दा बेखौ जोङो बिथा खालामनानै मावनांगोन जे जोङो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जोङो बोरै फोथांनानै लाखिनो हायो आरो जोंनि फरायसालिफ्राव जोङो बोरै जोंनि मा होनो फरायसाफोरखौ बांहोनो हायो, बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो गामि गामि हाबनांगोन आरो फोरोंगिरि दिथागिरि बिथांमोनजों सावरायनाय हाबाफारि बेखौ जोङो थाबैनो लानांगोन। दा गुबुन मोनसे आरो खामानिया थाबावबाय जोंहा, जिहेथु जोङो बिटिआरनि बाहेरायाव थानाय जों बर'फोरनि थाखाय राजखान्थियारि मोनथायनि जि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय, दा बेनि माखासे दफाफ्रा इमप्लिमेन्ट जायाखै। दा बेनि थाखायबो जों हाबा मावनो गोनां थाबाय जे जोङो आसाम सरकारजों सावरायनाय आरो गुबुन गुबुन आफादफोरजों सावरायनाय, टिएमपिके, आसु बायदि रोखोमनि आफादफोरजों सावरायनाय बे हाबाफारिफोराव जोङो मोजां रोखोमै सावरायनानै जोङो नैबे जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जों बोरैहाय जोङो गामि नटिफाइड खालामनानै जों इलेक्सनखौ थाबैनो खालामनो हायो आरो बोरै जोङो जोंनि जौगाथायखौ लाबोनो हायो, बैफोरखौ नोजोर बोनानै जों माखासे खामानिखौ मावनांसिगोन। आरो बेजों लोगोसेनो नै दा समा मोनसे फैलायबाय पन्सायत बिसायख'थिनि खोथा। दा बेवहायबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोमै जोङो थाफानानै खामानि मावनांगोन। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों आरो गुबुन गुबुन आफादफोरजों जोङो आखायाव आखाइ हमलायनानै खामानि मावनांगोन। जिहेथु जों धेमाजि हिसाबै धेमाजियाव जोङो बेनो गुबुन गुबुन आफादाव थानाय बे मानसिया सासेयानो, खिन्थु ओरै ओरै फैसा गरसेनो ओरै बिखुं जानाय बायदि गोजा। दा बेनिखायनो जों गासै मोनफ्रोमबो जोंनि जिल्लायाव थानाय आरो जोंनि बर'नि आफादफोरजों जों गोरोबनानै खामानि मावलायलाङोब्लानो जोङो निस्सय बयजोंबो जों गोरोबनानै थानो हागोन आरो आफादफोरजों गोरोबनानै रायजोफोरजों रायजो आरो हारि जौगानायनि जों खामानिखौ मावनो हागोन, बेखौ मिजिंथिदों। आरो गोलावबो बुंनो सानासै जे फैबाय थानाय समाव धेमाजि जिल्लाया मोनसे गोख्रों गोहो मोनथों आरो खामानि मावनो हाथों, बेखौबो आंबो आफा अबंलावरिनाव आर'ज गाबदों। जाहाथे जों फैबाय थानाय समाव धेमाजि जिल्लाया मोनसे गोख्रों जिल्ला हिसाबै जोङो मुं मोनो आरो मिथिजायो।
दा बेवहाय आरो मोनसे खोथाखौ आं गोसोखांदों, जिहेथु जोंहा आदा टेनजिंआ बारग'बाय आरो आदा सुजितआबो बारग'बाय। दाख्लै आफादगिरिजों आं एसे सावरायनायबो जादोंमोन। आफादगिरिया बुंदों जे टेनजिंआ बारग'बाय, दा बेखौ जोङो सेन्ट्रेलाव लांनायनि जि बेब'स्था बेखौ खालामसिगोन आरो धेमाजि जिल्लानिफ्राय जिल्लायाव सावरायनानै मोनसे माबा खालामनानै ला, फाइनाल खालामनानै ला जे सोर सोरखौ मिरुआव लांगोन। दा बेखौ बिथाङा बुंदों जे ओंखायनो फैबाय थानाय समाव जे खाबु मोननायावनो आं नैबे खोथाखौ बुंखाबाय जे एबार धेमाजि जिल्लानिफ्राय मिरुआव सानै बिबानगिरि होनायनि खोथा बिथांमोनहा बुंदों। दा बे लेखायैनो जिल्लाखौबो जाहाथे सम फैयोब्ला जों बेखौ सावरायनानै बबे बिबानाव होनो हायो सावरायलायनायनि गोनांथि दं। दा बेखौ बुंबाय। दा जोबथारनायाव बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावबाय जे जोङो मोजाङै खामानिखौ मावलांनो हायो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गसाइयाबो बोर सारस्रिथों। फिन बयनिसिमबो गाहाम हामलायथिखौ बावहरनानै आंनि सुंद' बिबुंथि बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।